Welcome to back S.R.B production. Naide logofor dini फैलायबाय आरो गोबां दिननि उनाव नोंथांमोननि सेराव गोबां अखा हागासिनो नै नायदो दाबो गायाखै फुंनिफ्राय होगासिनो राव आरो राव हागासिनो आरो आं दिनै नोंथांमोननो मोनसे मोजां खोथा माने लाना फैदों आङो नोंथांमोननो देखायगोन आं नोंथांमोननो जोंनि बर'नि मोजां मोनसे माने स्वाद गोनां मा होनना बुङो निखौ लाथा एम्फौ लोगोफोर बर'नि लाथा एम्फौ नाय नोंथांमोननो आं देखायनो आखायाव लादों बिदिब्ला बारा गोबाव खालामला लोगोफोर फैदो नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो लाथा एम्फौखौ नै नायदो लाथा एम्फौ मोनबाय जानो जाबाय बे लाथा एम्फौआ नै सोर लाथा एम्फौ जानानै मोजां मोनो कमेन्ट बक्सआव साफानो लिरना हरदो नोंथांमोना जोंनि बर'नि फेभरेट टेस्टी लाथा एम्फौ नाय मोनजोबाय गोमोन जाबाय लोगोफोर बेखौ दिनै हाथाय बाजाराव लांनोसै फाननो थाखाय फुवा बेसे जागोन नामा 80 थाखा नै बेखौ फुवा 80 थाखा 90 थाखा 100 थाखायाव लागै थाङो माने लोगोफोर दिनै शुक्रबारना जोंनि तामुलपुर हाथाय बे हाथायाव फाननो लांगोन आरो इखो फुवा 80 थाखा 90 थाखा 100 थाखायाव लासै थाङो आरो बियो आरो जायफोरा बेखौ दिनैसिम लागै मोनजायाखै बिथांमोना जानानै जायो बिराद टेस्टियै नैबेखौ मोनजायाखै आरो नैबे नै खेबजां फालौ बेखौ फाननो लाङा एक्चुअलि बेखौ जागोन न'आव जागोन बारिनिफ्राय खाना लाना फैबाय नै लोगोफोर नै खिनाखौ न'आव जासिगोन माने जोंहानि मामाया फाननो लाना फैदोंमोन शुक्रबार हाथायाव जोंहा नै खिनाखौ लाखिबाय लाथा एम्फौनि खाजनायानो जाहैबाय नैबे नै बेखौ इन्दि बिफां होनना बुङो बेखौ नै लाथानि खाजनाया बेनो फिसा समाव बिनि बिलाइ फिसाखौ होनांगौ आरो गोदोर खमायाव गोदोर देरबोला बिनि गोदोर बिलाइखौ होनांगौ नायदो इन्दि बिफां नै इन्दि बिफां बेनो आरो बिसोरनि खाजनाया बेखौनो जायै देरो आरो बिसोरो नायदो लोगोफोर आरो मोनसे खोथा नायबावदो नैबे जाबाय बाहा लाथानि बाहा नैफोरबायदि जायो आरो खोथाया जाबाय बेनि सिंनिफ्राय मासे सिखिरि ओंखारगोन फार्स्ट टाइमनो सिखिरि ओंखारनायनि उनाव बे सिखिरिया बिदै दैनानै बे बिदैखौ थारमाने मा खालामनांगौ हिस्ट्रियाव खाना दोनबोला बेनिफ्राय फिसा लाथा एम्फौ ओंखारगोन आरो ओमफ्राय लाथा एम्फौ ओंखारबोला बे फिसा लाथा एम्फौनियाव मा खालामनांगौ बे आं जे बुंदोंमोन माने इन्दि बिलाइ गोरलैखौ माने जाहोनांगौ फिसानो ओमफ्राय बिदिनो जाहो गोदोर जायो गोदोर जाबोला गोदोर बिलाइखौ जाहोबाय जाहोनानै बेफोरबायदिनो माने लाथा एम्फौआ देरनानै गोमोन जाबोला माने गोमोन खानानै बिसोरो मा नागिरो बाहा खानो थाखाय नागिरो आरो बाहा खानो नागिरबोला जों मा खालामो बे थालिर बिलाइ गोरानखौ
आलायना दोनबाय आलायना दोनबोला बेयाव मानबाय होबोला तारमाने बिसोरो बाहा लासै लासै खाहोलाङो लासै लासै बाहा खाहोलाङो बिदिनो बाहा बानायो बाहा बानायनानै आरो मा खालामो बिसोरो हाबना थायो बे बाहायाव हाबना थायो ओमफ्राय जानो गोसोब्ला बेखौ दिहुनबाय बेफोरबायदि दिहुनबोला बेफोरबायदि जायो आरो बेफोरबायदि जायो दिहुनबोला ओमफ्राय आमलावरि आच्छा बेनि उनाव हाबनायनि उनाव आमलावरि खायो माने सिखिरि जानो थाखाय आरो ना सिखिरि जानो थाखाय आमलावरि खायो गतिके बेफोरबायदिनो मा जायो आरो रिपिट माने सिखिरि जाफिनो बिसोरो ओंखारफिनो आमलावरि जानानै सिखिरि जाफिनो थ' बिसोरो माने रायमाजों फिसिनो हायो उनाव माने स्टप गैया जेरैबायदि जोंनिया माइ गायबोला मेसें बोथोर फैयागौ माने जों माइ गायनो हाया थ' बेफोरबायदि नङा आरो बेयो अरायमा बेखौ जोङो माने फिसिनो हायो आरो लोगोफोर आरो मोनसे खोथा नैबेखौ नुदोंना नै बाहाया बे जाबाय खुन्दुं ओंखारो नै खुन्दुं बानायनो हायो बेखौ जोङो खुन्दुं बानायनो हायो नाय गुफुर गुफुरनो बेखौ मायाव सायोमोन जोङो थावख्रियाव सायोमोन जोङो थावख्रि लुयो नै जों माने बेजों थावख्रि लुयो बेफोरबायदिनो माने मा खालामनो हायो जोङो खुन्दुं बानायनो हायो बेखौ खुन्दुं बानायनानै जिखि जाया जोङो हि दानो हायो आरो हि दानो हायो इन्दि हि ना बुङो आरो थ' नै बेनिफ्राय खुन्दुं ओंखारो नायदो होमबा बे एम्फौआ एसे खामानि होयो खुन्दुङावबो खामानि होबाय जानायावबो खामानि होबाय थ' फेन्टास्टिक नै लोगोफोर नायदो दाना सारायाव होबायानो नै सारायाव गुदुं खालामबाय दाना मारै मा खालामो नायबाय थादो लोगोफोरा आं दिन्थिबाय थागोन नायदो थ' लोगोफोर जोंहानि किटचिंआ नैबेनो किटचिं न'आ नायदो जोंहानि आब' अन्जना बर' दा हारसाजों हाबा जानानै दास जाना दोङो दास जाबाय दाना दा आब'आ माने एवगासिनो नै नोंथांमोना नायबायल' थादो नैबे जोंहानि किटचिं न' नायदो मारै नांदों लोगोफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै हरनो बावनाङा जोंहानि किटचिं न'आ नैबेनो मारै नुदों खोन्थाहर लोगोफोर खिन्थु जोंहा जेबो माने स्टेन्डार्ड खालामाखै आरोना एकदमबारे सिम्पोलथार जेबो लाखियाखै नै बिराद सिम्पोलथार साजायथ'वाखै माने उनाव साजायगोन जोङो दासान्दि साजायथ'वाखै नोंथांमोन तथापियाव कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो मारै नांदों किटचिं न'खौ नाय बिदि माने एवना लाग्रोदो आरो बेनि उनाव मा मा खालामो आंबो रोङा दा आब'आ संनायखौनो दिन्थिबाय थासिगोन आङो मा मा खालामो फार्स्ट टाइम एवना लाग्रोबाय लोगोफोर दिनै जोंहानिया आलु आरो सयाबिन भाजा जागोन नै आलु आरो सयाबिन बारा मानसि गैया नालाय साब्रै साबबाल'सो जोंहा साबबाल'सो बेखायनो बाय जासिगोन आरो भाजाखौ नै लोगोफोर नैबे फुंनि नास्ता दै सानजौफुनि नङा नै लोगोफोर जोंहानि बारियाव नैबे फालुआ मोननानै दङमोन बेखौनो दिनै खानानै लाना फैबाय दाहाय भाजायाव होनांगोन नालाय आरो मैगङावबो होनांगोन बेखायनो खाना लाना फैबाय गोमोन गोमोन जाबाय नै जोंहानि फालुआ आरो लोगोफोर नैबे थाइजौ आरो जलफे न'आवनो आसार खालामदों ओमफ्राय नैबे आरो नै फालुआ दानि दिन्थिनाय फालुआ बेखौबो आसार खालामदों नै खानानै मार मोजां जादों आसारा लोगोफोर वाव दा बर्थमान नै बस' होदो लाथाखौ अब्लानो थाब मोनगोन ना बर्थमान फालु होबाय फालु थाव एवना लाग्रोबाय फालु थाव एवना लाग्रोबाय नै बेखौल' खबनानै होबाय नै मानो बेलेग सिस्टेमाव एवगोन आरो दिनै बाय इउनिक स्टाइलाव एवगोन नैबे बायदि बारेन्स आरो बेलेग स्टाइलाव एवनो हायो नैबे बायदि बारेन्स आरो एवनाया बाय एवना लाग्रोबाय बरियानो बेनि उनाव संख्रि गारना होबाय दायनैसो मा होगोन दाना हालदै
हालदै लगायबाय एनानै होबाय लगायबाय दाना एसे बुरजासिगोन बेयाव खिन्थु लोगोफोर बेयाव पियासबो होजायो दै खिन्थु जों दिनै पियास होआलासिनो बाहाय इउनिक स्टाइलाव माने संनो नागिरदों जोङो पियासबो होजायो बेयाव लोगोफोर होयोब्ला खिन्थु दिनै बाहाय इउनिक स्टाइलाव जों एवगोन बेखौ थ' एवनायनि सिस्टेमा बेखिनियानो नोंथांमोना नुबायानोखा मा खालामबाय फार्स्टआव जोङो बेखौ सुना लाग्रोबाय एम्फौखौ सुना लाग्रोनानै जोङो सारायाव थाव गुदुं खालामबाय थाव गुदुं खालामनानै आलुखौ एवफ्रामनानै संख्रि होबाय दाइनिसे हालदै होबाय दाइनिसे होनानै नै जाबायानोखा जानो हानाय जाबाय मा टेस्टि जाखाबाय नै नायदो जाबायानो फ्राय बहुत भेरि सिम्पल आरोना बेखौ एवनो थाखाय सिम्पलथार बयबो हायो नों आंबो हायो बानायनो बिराद सिम्पल दा जानो हानाय जासिगोन बिराद स्वाद आरो मोनसे टेस्टिखा लोगोफोर नायदो नोंथांमोना जाबायानोखा बेखौ जानो हानाय जाबाय आरोना जोङो दसे थानानै ओंखामनो जानोसै ओंखाम गोजान आलुआ नै सुलायबाय एवनोसै आलुखौ आलुखौबो नायदो नोंथांमोना या আমার টিকলি ভাগিন এটা হে উঠি পেনে আইছে মুখ সুখ ধুই আইছি টিকলি এখানে সাকবা টিকলি টিকলি ভাগিন নিকসা এটা হে উঠছি आरो जोंहानि नै मावजिया लोगोफोर मावजि नै खारबाय सायाव लाजिगोन मावजिया लाजिगोन नै आलु एवलायबाय नोंथांमोन दिनै खिन्थु आलुखौ बयलसो खालामदो दै थाव होदों आलु होदों रं होदों गारना होबाय नै बयल जाबाय आरो एखेबारे खुनु माने जाब्रां मस्ला मस्लि जेबो होआखै एकदमबारे बेखौ मा होनो बयल खालामदों आरो आलुखौ ओंखाम गोजां जानायनि बाथ्राथ' माथो खालामदों आरो बारा इमान मस्ला मस्लि होआखै आरो एकदम सिम्पल बानायदों आरो दिनै दै बाहाय इउनिक स्टाइलाव बानायदों आरो दिनै আমার টিকলি ৰাতিপুৱাৰ লগে লগে উমলিব হ'লে আমাৰ এই আছা পুৰা উমলি আছে টিকলি টিকলি গুড মৰ্নিং গুড আমাৰ টিকলি পুৰা উমলি আছে ৰাতিপুৱা চাহ মোৰ লগৰীয়াবিলাক হাই বুলি কোৱা এবাৰ কেনে খবৰ কলি কোৱা তোমালোকৰ খবৰ কেনেকে বুলি কোৱা টিকলি Thank you. এইটো আমাৰ ডাঙৰ মুনু এতিয়া হে উঠি পেনে পুৰা মুখ চুখ ধুই আহিলে ওয়াও আৰু এইটো আমাৰ সিস্টাৰ মামাৰ ছোৱালী এইটো চা এতিয়া মুখ ধুলে এতে গুড মৰ্নিং দেই দুজনক গুড মৰ্নিং थैंक you आरो लोगोफोर मोनसे मोजां खौरां नै नायदो लोगोफोर पुरा दाउदै मानिखौ गला दाउदै गला जानोसै वाव फैन्टास्टिक मोदोम जोबदो एखेबारे वाव फैन्टास्टिक नायदो दाउदै गला ओरैबादि खवाद जागोन ना लोगोफोर नायदो आरो मोदोम नायदो वाव गला बेखौ जानोसै ओंखाम गोजांजों लोगोफोर दिनै नै नास्ता नायदो लोगो नै दाना जोंना गोदोर मुनुआ एकदमबारे आखायाव खांसि लाबाय दाना आरो नै आगैयाबो थांसिगोन खानैबो खांसि खुरै सुना लाना फैसिगोन ओंखाम गोजां जानो थाखाय लोगोफोर नै ओंखाम गोजांखौ जानोसै आलु भाजा नै ओंखाम नै लाथा एम्फौआ नै लाबाय लाथा एम्फौखौ लाबाय जानोसै लोगोफोर थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय जानोसै ओंखामखौ